खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं उपमारानि दैमारि दिनैनि गाहाय रादाबाव दं बिटिसि बिसायख'थिखौ थाबैनो खुंफुंनांगौनि थाखाय बर'नि गुबुन गुबुन आफाद आरो गौथुमफोरा गुवाहाटीआव सोमावसारदों एबसुनि थान्दै हान्जाया बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ लोगो हमदों पि.के. दत्तआ हमजाबाय दान बान्था मोनै फोरोंगिरिफोरनि जेंनाया नबेम्बरावनो सुस्रांजागोन एन्टि करापसन बिफाना लखिमपुराव डिएफअ एसिएफखौ एरेस्ट खालामदों दानिया आबुं रादाब थिखानाय गैयै समसिम दिन्दां जानानै थानाय बिटिसि बिसायख'थिखौ थाबैनो खुंफुंनाय आरो बिटिसिआव रायजो बेंगिरिनि खुंथाय समखौ आरोबाव फोलावैनि थाखाय बर'नि गुबुन गुबुन आफाद आरो गौथुमफोरा समबारखालि गुवाहाटी नोगोरमानि ससलाव सोमावसारनाय हाबाफारि बानजायदों सानजौफुनि 11:30 रिंगानिफ्राय 1:30 रिंगासिम बर' हारिनि गुबुन गुबुन आफाद आरो गौथुमफोरनि 2 घन्टा सोमावसारनाय हाबाफारिखौ गंगाधर रामसियारि जेब्राराम मुसाहारि आरो रैमालि मुसाहारि मोना दैदेनदोंमोन होननानै फोथायथाव सुलुङाव मिथिनो हादों मिथिनो मोननाय बादिब्ला बिटिसिआव रायजो बेंगिरिनि खुंथायखौ आरोबाव फोलावाब्ला रायजो बेंगिरिनि खुंथाय समा जोबनायनि सिगांनो बिटिसि बिसायख'थिखौ खुंनांगौनि दाबिजों सोमावसारनाय बे हाबाफारियाव दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद बर' समाज बर' वमेन जास्टिस फराम बर' राइटार एकाडेमि अल बड'लेण्ड क'अर्डिनेशन कमिटि अफ ट्राइबेल संघ बड'लेण्ड जनजाति सुक्सा मन्च अल बिटिएडि गावबुरा आफाद पिपल्स जइन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट पिपल्स डेम'क्रेटिक मुभमेन्ट फर बड'लेण्ड दुलाराय बाथौ महासभा अल ब्रह्म धर्म परिचालना समिति बर' पिपल्स कमिटि फर पिस एस'सिएटिभ बड' सिन आर्टिस्ट एस'सिएशन रुपामणि बाथौ अल बड' प्राइमारि टिचार्स एस'सिएशन आसाम आरो गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफोरा बाहागो लाहैनानै सोमावसारनायखौ जाफुंसार खालामदों बिटिसिआ बिटिआर मुं मोननाया बारा बावाखै बे बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय मिरु सरकार आरो रायजो सरकारा नांथाब नाजागासिनो दं बेबादि समावनो बिटिआरनि मावफुंनांगौ दफा बादियै गं 46 गोजौ थाखोनि सोलोंथायारि फसंथान गायसननो थाखाय सरकारि बिफाना लाहार फाहार खालामगासिनो दं मख'नो गोनांदि बेखौ लानानै एबा गोजौ थाखोनि सोलोंथायारि फसंथान गायसननाय खामानिनि सोमोन्दै सावरायनो थाखाय एबसुनि थान्दै हान्जाया बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि डक्टर सिद्धार्थ सिंहाखौ मैया समबारखालि लोगो हमहैना सावरायज्लायहैयो मिथिनो मोननाय बादिब्ला बिटिआरनि मावफुंनो गोनां दफाफोर लोगोसे सोलोंथायारि फसंथान गायसननायनि लांदां हा नागिरनाय थासारिनि सोमोन्दै सावरायज्लायनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे गाहाय नेहाथारि खोरोमदाव औवारि आरो लेङाइ आफादगिरि जयन्त बसुमतारि मोना दंमोन आसाम पुलिसनि एसआइ रिक्रुटमेन्ट स्केमनि गुबुन सासे गाहाय दायनिगिरि आसाम पुलिसनि बारग' डिआइजि पि.के. दत्तआ हमजाबाय नसुं हादोर नेपालाव पि.के. दत्तखौ हमनो हादों पुलिस आरो सिआइडिनि मोनसे स्पेशियेल टीमआ पि.के. दत्तखौ एरेस्ट खालामदों बेनि बागै सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला नेपालाव खारखोमानानै थाहैनाय पि.के. दत्तआ सारेन्डार खालामनो थाखाय ओंखारबोनाय समावनो भारत आरो नेपालनि हादोरनां सिमना ओनसोलनिफ्राय पि.के. दत्तखौ एरेस्ट खालामदों बबेखानि थांनाय हरावनो गोख्रों रैखाथिनि गेजेरजों पि.के. दत्तखौ नेपालनिफ्राय गुवाहाटीआव लाबोनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों मख'नो गोनांदि आसाम पुलिसनि एसआइ रिक्रुटमेन्टनि लुथिनाय जाथाया सोराङाव फैनायनि उनावनो बे जाथायनि गाहाय दायनिगिरि बिजेपि दैदेनगिरि दिबन डेका आरो बारग' डिआइजि पि.के. दत्त मोना खारखोमानानै दंमोन नाथाय आसाम पुलिसआ बिसोरनि सायाव बान्था फोसावनायनि उनावनो दिबन डेका आरो पि.के. दत्तमोनखौ सासेनि उनाव सासे हमना मोनदों दासिमबो दान बान्था मोनै आरो दान बान्थानि जेंनाजों भुगिनांनाय आसामनि गासैबो फोरोंगिरिफोरनि थाखाय मोजां खौरां दान बान्था मोनै फोरोंगिरिफोरनि जेंना जेंगोनाफोरा फैगौ नबेम्बर दाननि गेजेरावनो सुस्रांजानायनि लामायाव आसामनि राङारि सावस्रि सोलोंथाइ आरो पिडब्लिउडि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रबिबारखालि नाजिरायाव दोलोनि मोनसे हाबाफारियाव बाहागो लानानै बुंदों दि आसामाव दासिमबो दान बान्था मोनै फोरोंगिरिफोरनि जेंना जेंगोनाफोरा फैगौ नबेम्बर दानावनो सुस्रांजागोन सुलुङाव मिथिनो मोननाय
बादिब्ला मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया नाजिरायाव थांनानै माखासे जौगायारि खामानिफोरखौ जागायहोयो आरो माखासे लामाफोरनि अन्थाइ खुन्थिया गायसनहोयो। ओरैहाय फैबाय थानाय 2021 मायथाइनि एसेम्बलि बिसायख'थिनि थाखाय कंग्रेस AIUDFनि गोरोबथाखौ लानानै सावरायनायनि खाबुखौबो नागाराखै हिमन्त बिश्व शर्माया। हिमन्तआ बुंदों दि कंग्रेसआ AIUDFनि सिगाङाव सारेन्डार खालामबाय। बबेखानि गावनि थै थासेयाव AIUDFनि गाहाय बदरुद्दिन आजमलआ माब्लाबाबो आसामनि गिबि मन्त्रि जानो हाया होननानैबो हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। एन्टि करापसन बिफाननि जेयाव नांबाय लखिमपुरनि DFO SEF आरो सासे हाग्रा बिफाननि मावफारियाया। लुथिनाय आरो घुस लानायनि दायाव एन्टि करापसन बिफाना बिसोरखौ एरेस्ट खालामदों। बेनि अनगायैबो लखिमपुर पुलिसनि मददाव DFO जादब चन्द्र नाथ आरो SEF जेसिमुद्दिन आहमेदनि सोरखारि न'आव सिग्रोमनाय जायो आरो गोबांथार बिबांनि रां बोखांनो हादों होननानैबो सुलुङाव मिथिनो हादों। रिपर्टनि बायदिब्ला DFO SEF जों लोगोसे प्रणब दत्त मुंनि हाग्रा बिफाननि सासे मावफारियाखौबो एन्टि करापसन बिफाना एरेस्ट खालामदों। बबेखानि प्रणब दत्तनि जोहैनो हाग्रा बिफाननि गोबांसा मावख'गिरिफोरा आयेन बेरेखा खामानि आरो रांनि लेनदेन खालामदोंमोन। सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला बिसोर साथाम हाग्रा बिफाननि सोद्रोमाफोरा हाग्रा ओनसोलाव फोजोबस्रांनायखौ लाजिनानै फलानफोरनिफ्राय रां लाना सिखार खालामहोनाय अन्थाइ बालानि क्वरी, दंफांनि दिप बायदिनिफ्राय लाख लाख रां लानानै आयेन बेरेखायै सालायनो खाबु होयोमोन। नाथाय अमीर उद्दिन मुंनि सासे लाइमोना बिसोरनि जिबादि आयेन बेरेखा खामानिनि हेंथायै इजाहार होनायनि उनावनो बिसोर साथामखौबो एन्टि करापसन बिफाना एरेस्ट खालामो। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन बुधबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बादियै गाबोन बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा जाबाय फारियै क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 29 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय आरो अखा हानाय लोगोसे सान्दुं दुंनायनिबो जाथावना दं। सानजौफु समाव अखा दोमैनायजों लोगोसे सान्दुं दुंनाय आरो बोथोरा बांद्राय गुदुं जानाय नङा। थिग बेबादिनो हरनि समाव अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनिबो जाथावना दं। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 29 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, एसे बिबांनि अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनिबो इसारा दं। सानजौफु समाव अखा दोमैनायजों लोगोसे सान्दुं दुंनो हागौ आरो बोथोरा बांद्राय गुदुं जानाय नङा। थिग बेबादिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानो हागौ। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 33 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय आरो एसे बिबांनि अखा हानाय आरो लोगोसे सान्दुंबो दुंनो हागौ। सानजौफु समावबो अखा दोमैनाय, अखा हानाय लोगोसे सान्दुं दुंनायनिबो जाथावना दं आरो बोथोरा बांद्राय गुदुं जानाय नङा। थिग बेबादिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा गोग्लैनायनि जाथावना दं। उदालगुरि जिल्ला। गाबोन उदालगुरि जिल्लायावबो बोथोरा 29 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, एसे बिबांनि अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनिबो इसारा दं। सानजौफु समावबो अखा दोमैनाय, अखा हानाय आरो लोगोसे सान्दुंबो दुंनो हागौ आरो बोथोरा बांद्राय गुदुं जानाय नङा। थिग बेबादिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनि जाथावना दं। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।